Sar kisah bathai yak puno kali sar bathai kisah yak. Tini democratic parliamentary system tini 19 tarik tini west kini parliamentary chongmariwo tini 5 boot dipeka mo Chatpur higher secondary school और आने बोर्ड दिनाने कलायो गणतंत्र वो चीनी अधिकार तंगो जों बोर्ड दुई खरकसानो चीनी दफा बा चीनी हा बा चीनी देशनि कक सानानि बागै आबोनि बागैनो आंबो खरकसा संजाक लुकुरक बाय एमएलए आ हिसाबै तिनां बोर्ड दिफायका ब्राय टकटक बिलाय कसां खा और बोर्ड तंगो खूब पीसफुल बोर्ड तंगो और गणतंत्र न रक्षा खालायनानि बागै जे बोर्ड चलि तंगो म बिलाय काहाम लुकुरक गोबां मा एकदम और बसालायजाक हंगे का आबोनि बागै खा खालायो जे पीसफुल खाय बोर्ड खाखाय न गणतंत्र राखनाय हंगे का बुसकांगो जों आगगै माननाय डेभलपमेन्टनि बागै चीनी देशनि सिकिउरिटिनि बागै जों बोर्ड मारिनाय एवं सबसे बड़ कखं खाताक्लाय जों टंथगो जे गभर्नमेंट ऑफ इंडिया बाय त्रिपुरा मथानि बिसिङाव कायसे एकर्टुंखा आ एकर्टि बिसिंथि जों ताक्लाय जे चीनी खा बाय संजाक कैंडिडेट न जों बोर्ड दिलायखा आं निजेबो इको बोर्ड दिखा बेखे आं खा खालायो जे जत लुकुरक न चीनी दफा ताय हा न हामजांनाय रक बरक बोर्ड दिनाय सिनायता हामबाय।